हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेयो फैदों डाइरेक्टरेट अफ एमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्ट्समेन ट्रेनिं आसामनिफ्राय। बेखौ अनलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन आरो अनलाइन एप्लाइआ 21 सेप्तेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन। दानि स्टार्ट जाथ'वाखै 21 सेप्तेम्बरनिफ्रायसो जागोन आरो लास्ट डेटआ 10 अक्ट'बर 2020 माने 21 सेप्तेम्बरनिफ्राय 10 अक्ट'बरनि गेजेराव नोंथाङा एप्लाइ खालामनो नांगोन आरो एप्लाइनि जिथु वेबसाइट एड्रेसा जाबाय नैबेहाय slprbassam.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। स' बेवहाय जेबो एप्लिकेशन फिस नाङा होनना बुंदों। देयर विल बी नो एप्लिकेशन फिस। पस्टनि मुंफोरा नाय स्टेन'ग्राफार बेवहाय इंलिश दङ, ओमफ्राय ग्रेड 3 हेडक्वार्टार लेभेलनि होदों। बेवहाय मोननै भेकेन्सि दङ। टेक एसिस्टेन्टआव 4टा भेकेन्सि दङ। स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्टआव 30टा, फार्मासिस्टआव 12टा, इन्सट्राक्टर स्टेन'ग्राफियाव 8टा, जुनियर इन्सट्राक्टराव 92टा, बेवहाय जुनियर एसिस्टेन्ट जितु हेडक्वार्टार लेभेलनिफ्राय 28, जुनियर एसिस्टेन्ट ITI नि थाखाय 13टा, ओमफ्राय जुनियर एसिस्टेन्ट जोन लेभेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेवहाय 99टा भेकेन्सिस दङ। हटेल सुपारिनटेन्डेन्ट काम फिजिकल ट्रेनिं इन्सट्राक्टर बेवहाय मोनथाम भेकेन्सि दङ। स्ट'र किपार ITI नि थाखाय 10टा, लाइब्रेरियान मोनसे, ड्रेसार 4, ओमफ्राय ग्रेड 4 नि थाखाय 26टा, ओमफ्राय ग्रेड 4 हेडक्वार्टारनि थाखाय 18टा, ग्रेड 4 ITI नि थाखाय 39टा आरो ग्रेड 4 जोन लेभेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज 55टा। आई थिंक ग्रेड 4निया 8 पासफ्रानो बेखौ एप्लाइ खालामनो हागौ। एसे नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आंबो डाइरेक्ट भिडिअसो बानायखादों, माने मोजां नायनानै लाखायाखै आरोना बेखौ। स' बेवहाय केटेगरि वाइज भेकेन्सि होदों। बेखौ आई थिंक बारा इम्पर्टेन्ट नङा, बेनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननो बुंनो हाला दे। केटेगरि वाइज नायनानै जेबो लाब गैखाया, मानो होनोब्ला नोंथांमोना माने जेनेरेल केटेगरियावबो जों STफोरा एप्लाइ खालामनो हागोन। माने STनि थाखाय जितु रिजार्भ खालामना दोनाखैब्लाबो जों जेनेरेलनि थाखाय इजिलि एप्लाइ खालामनो हायो दे। स' बेवहाय ट्रेड विथ नाम्बार अफ पोस्ट अफ जुनियर इन्सट्राक्टर होनना बुंदों। बेवहाय जितु ट्रेड थागोन नै बेवहाय टार्नार, वेल्डार, वायारमेन बेफोर गासिबो दङ। आई थिंक बेयो माने जायफोरा ITI लादों स' बिसोरनि थाखायसो जागोन आरो बेयो। स' एमप्लयमेन्ट जोन जों जुदि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायो, नेसनेलिटियाथ' इण्डियान जाखानांगोन। एज लिमिटखौ बेवहाय होदों 18निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों। नाथाय जोंनि STफोरा एज रिलेक्सेसन मोनखायो। बे हिसाबै नायोब्ला जोंनि STफोरा 18निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेराव जायोब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। स' दायो फैबाय इडुकेसन क्वालिफिकेसनखौ नाय। स्टेन'ग्राफार इंलिश बा ग्रेड 3 हेडक्वार्टारनि थाखाय ग्रेजुएसन कमप्लिट खालामनाय जानो नांगोन आरो ITI जितु नेसनेल लेभेलनि ITI दे, बेवहाय स्टेट लेभेलनि ITI जानाय नङा। बेवहाय NCVT होदोंना, NCVTआ नेसनेल लेभेलनि जागोन। ITI पास खालामनाय जानो नांगोन आरो लोगोसे 40 वर्ड्स पर मिनिट, 1 मिनिटाव 40टा वर्ड्स लिरनो हानाय जानांगोन। बिनि उनाव नायोब्ला टेक एसिस्टेन्टआव जायखिजाया माने मेट्रिक पासब्लानो जागोन, बाट डिप्ल'मा नांगोन होनना बुंदों मेडिकेल इन्जिनियारिंनि मिनिमाम 3 बोसोरनि। बिनि उनाव कम्पिउटारनि एक्सपिरियेन्स नांगोन। बिनि उनाव स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्टनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन कमप्लिट खालामबानो जागोन। एक्सुवेलि बेवहाय स्ट्रिमा जायखिजाया स्ट्रिमनिबा जानाय नङा, बेवहाय लिरदों ग्रेजुएट फ्रम रिकगनाइज इउनिभार्सिटि विथ इक'नमिक्स, मेथामेटिक्स अर स्टेटिस्टिक्स। बे मोनथाम साबजेक्टनि जायखिजाया मोनसे थायोब्ला बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। मेजर साबजेक्ट हिसाबै ना अब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय कम्पिउटारनि नलेज थानो नांखागोन। बिनि उनाव फार्मासिस्टनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगोन आरो लोगोसे फार्मासिनि डिप्ल'मा थानो नांगोन आरो 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव इन्सट्राक्टर स्टेन'ग्राफि इंलिशनि थाखाय BVoc जायफोरा लादों भकेसनेल होनना बुंनाय बेखौ। बिनि उनाव डिप्ल'मा थानो नांगोन होनना बुंदों कमार्शियेल प्रेक्टिसनि, ओमफ्राय जायखिजाया बर्डनि आरो बेवहाय नेसनेल ट्रेड थाजोब्बाय। एक्सुवेलि जायफोरा BVoc लादों नोंथांमोना अलरेडि मिथिखागोन ना बेखौ, इन्सट्राक्टर स्टेन'ग्राफि, नोंथांमोना बेखौ नायना लायोब्लानो जाबाय। नेक्स्टआव जुनियर इन्सट्राक्टरनि थाखाय बेवहाय मेट्रिक पासजों लोगोसे आरो गुबुन बेफोरनि सार्टिफिकेट थानो नांगोन होनना बुंदों, जेरै इलेक्ट्रिशियाननि बा इन्जिनियार ड्रयिंनि बेफोर गासिबो डिटेल्सफोरखौ होजोबदों। फिटारनि बा हेयार एन्ड स्किन केयारनि बेफोरनि सार्टिफिकेट थानो नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव क्राफ्ट इन्सट्राक्टर ट्रेनिं पास सार्टिफिकेटबो थानो नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलनि बा जुनियर एसिस्टेन्ट ITI नि बा जुनियर एसिस्टेन्ट जोन लेभेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि थाखाय ग्रेजुएसन कमप्लिट खालामनाय जानांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय। ओमफ्राय कम्पिउटारनि नलेज थानो नांगोन होनना बुंदों। 6 दाननि कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन आरो लोगोसे गुबुन जितु नलेजफोर जेरै MS वर्डनि बा MS एक्सेलखौ माने नोंथाङा रोंनो नांथारगोन ना, बेखौ रोङोब्ला मोजांसिन जागोन। बिनि उनाव हस्टेल सुपारिनटेन्डेन्ट काम फिजिकल ट्रेनिं इन्सट्राक्टर, बेनि थाखाय ग्रेजुएसन कमप्लिट खालामनाय जानांगोन आरो लोगोसे कम्पिउटारनि माने फिजिक्सजों लोगोसे फिजिकल इडुकेसन, ग्रेजुएट इन फिजिकल इडुकेसन
तो बे पास खालामबासो बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे कम्पिउटारनि नलेजबो थानो नांगोन बेनि उनाव स्ट'र किपारनि थाखाय मेट्रिक पासब्लानो जागोन नाथाय 6 दाननि कम्पिउटार सार्टिफिकेट आरो नेसनेल लेभेलनि ITI खौ पास खालामबासो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना आरो लोगोसे 3 बोसोरनि एक्सपिरियेन्सबो थानो नांगोन नंदों इन्डास्ट्रियेल स्ट'रनि गासिबो नलेजफोरा थानो नांगोन 3 बोसोरनि एक्सपिरियेन्स नङाब्ला 3 बोसोरनि एक्सपिरियेन्स गैयाब्ला 3 इयार्सनि इन्जिनियारिंनि डिप्ल'मा थायोब्लाबो जागोन आरो लोगोसे 1 इयारनि एक्सपिरियेन्स बेनि उनाव लाइब्रेरियान ITI नि थाखाय हायार सेकेन्डारि पासब्लानो जागोन होनना बुंदों बेवहाय आरो लोगोसे डिप्ल'मा थानो नांगोन लाइब्रेरि सार्भिसनि बिनि उनाव 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे गासिबो डिटेल्सफ्रानो माने लाइब्रेरि सार्भिसनि एक्सपिरियेन्स थानायफ्रा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन ड्रेसारनि थाखाय ITI बेवहाय ड्रेसार ITI होखादों माने ITI नि बेफोरबायदि एसेब्लाबो नलेज थानो नांखागोन होनना बुंदों मेट्रिकजों लोगोसे ड्रेसारनि सार्टिफिकेट थानो नांगोन होनना बुंदों जायखिजाया जितु गभर्नमेन्ट रिकगनाइज इन्स्टिटिउटनिफ्राय आरो लोगोसे 5 बोसोरनि वर्किं एक्सपिरियेन्स थानो नांगोन होनना बुंदों जायखिजाया हस्पिटाल बा नार्सिं हमाव एज ए ड्रेसार हिसाबै माने एक्सपिरियेन्स थायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव फैबाय ग्रेड 4 खौ नायनो हायो नोंथांमोना हेडक्वार्टार लेभेलनि ओमफ्राय ITI एन्ड जन लेभेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनि थाखाय 8 पासजों लोगोसे हस्टेल कुकनि ITI थानो नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे एक्सपिरियेन्सबो थानो नांगोन जायखिजाया हटेल बा इन्स्टिटिउटआव संनायनि आरो बिनि उनाव वर्कशप एटेन्डेन्ट बा स्ट'र एटेन्डेन्टनि थाखाय 8 पास जानो नांगोन आरो लोगोसे माने नलेज थानो नांगोन होनना बुंदों माने बेफोर गासैबो एक्सुवेलि ITI निनो दे मेक्सिमाम ITI निनो बेफोर गासैबोनो NCVT नङाब्ला SCVT बाबो जागोन बे स्टेट लेभेलनिब्लाबो जागोन दे स्टेट लेभेलनि थायोब्लाबो जागोन बिनि उनाव फिजिकेल फिटनेसआथ' आरो मोजां जाखानो नांखागोन हाउ टु एप्लाइ होनना बुङोब्ला अलरेडि बुंखादों नोंथांमोना जितु अफिसियेल वेबसाइट बा SLPRB आसामनि वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोब्लानो जाबाय डकुमेन्टफोराथ' मिथिखायो गासिबो डकुमेन्टफोरखौ नांखागोन जेरै माने मा बुङो बेखौ बार्थनि थाखाय एडमिट कार्ड नांगोन नङाब्ला माने बार्थ सार्टिफिकेटब्लाबो जागोन स' बेफोर गासिबो डिटेल्सफोरा दंजोबखायो नोंथांमोना खनसे नायना लायोबानो जाबाय अफिसियेल नटिफिकेसनखौ खनसे नायथारदो नोंथांमोना आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन बे लिंकआव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय सेलेक्सन प्रसेसफोरखौबो गासिखौबो होजोबखादों आं जास्ट नोंथांमोननो माने बे आपडेटखौ माने मोनाखैब्ला जास्ट नोंथांमोननो मिथिहोबाय आरोना बेखौ स' नोंथांमोना खनसे डाउनलड खालामना नायोब्लानो जाबाय थ' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं